दा आङो केबि प्रडाक्सननि नाइटनि शुटिंखौ नायफैदों आरो ओमफ्राय दा बे प्रडाक्सनाव नैबे एक्ट्रिस महरै दङ सबिता क'क्राझारनि ओमफ्राय केबिआ नैबेनो खन्थाइ ब्रह्म ओमफ्राय दा आं शुटिंखौ देखायहरनोसै फिसा फिसानि रल देनाङा गावनि फिसाफोरखौबा बिदि लानो हागोन ना हाया केमेरामेन हिसाबै आदा फेदार दङ आरो नै मिउजिक अपारेटर हिसाबै आदा रन्जित नै जोंना दा जोंजों लोगोआव दङ हिरल बाबु नै शुटिं नायफैदों ओमफ्राय नोंनि प्रडाक्सन हाउसआव गोदान दंबावो नामा नेक्स्ट दा मोनथाम शुटिं जोबनानै दं आगारथ'वाखै आदसा माला आगारगोन बायदि डेट होथ'नो हाया बिथाङा दा बोराय बुरै माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि शुटिं जागासिनो दङ आरो हा एलबामाव नुखायो ओरैनोबाबो माने स्क्रिप्टआ ओरै आरो बे गुबुननि हिन्जावजों लाइन मारिनानै उन्दुदों ओमफ्राय हौवानि रला बेनोमोन आरो फिसाया बेखौलाय कमानो रोंदों हरि हर हरि हर ओरैथिं नाङा जों नाङा माबायदि हौवालै बिसोरलाय संना जानो केमेराखौ थुनांगौ मा नुदों जेनेबा ready rolling action rolling action and action no 근데 그자 근데 같은 하나 있으면 그래 내가 리액션 라파 ready 에이 자들 rolling 컷! rolling action and then 네, 다음에 뭐 비싸죠 들면은 뭐죠? 비싸죠 들라. jadi muter nama 뭐 무다? Ada yang 아니 민지를 구나간대요. 아 누나가 민지를 구나가는 무다. Delat. Mama, action yang mana?
액션. 지켜 운드신나니 갑. Adi lihat sekarang nunggu. Sebaik lagi sebaik. 땡자기. 오늘 비로 홈자나이커. 까!